21st Annual Conference बर' हारिमु आफादनि बेयो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बेयाव गोबां हाबाफारि लानानै दिनै फुंनिफ्रायनो दिनै खामानिखौ आवगायनाय जाबाय। जेरै पेन्डेल बेखेवनाय, मेन गेट बेखेवनाय आरो आलासि जिरायग्रा आरो डेलिगेट सेसननि न'फोरखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बेबायदिनो गोबां आलासिफोरनि दारै बेखौ बेखेवनाय जाबाय। जोबोर गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों दायो मोनानिफ्रायनो एकदम बराबर दिनै बे प्रग्रामा जागोन आरो गोबां आलासि जोंनि गेजेराव फैगोन आरो आसा खालामदों जों बे कनफारेन्सनि दारै जोंनि जेनोखि हारिमु बियो निस्सय आरोबाव मोनसे मोजां महराव फैगोन आरो बेयावहाय गोबां सावरायनाय जागोन आरो जेनोखि जोंनि हारिमुनि फोसाबनाय आरो रायलायनायफोरा बेहाय जागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो मा खावलायदों? गिबियावनो आं गासै जोंनि चिरांनिल' नङा गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि जायफोरा हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय। बिथांमोना फैनानै गाजा गोमजायै जोंखौ मदद खालामफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेबायदिनो जोंनि जेनोखि हारिमु फोथांना लाखिनायाव बयबो मदद खालामगोन आरो बेखौ आं खावलायनायजों आरो रिकुवेस्ट खालामबाय बे प्रग्रामाव बयखौबो नुजाफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गाहाय आलासि हिसाबै सोर नुजाथिफैयो? ओरैनो गाहाय आलासि हिसाबै जोंहाथ' बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सारा दंखायो आरो बेजों लोगोसे बेबायदिनो भुटाननिफ्रायबो जोंहा फैगोन चिफ गेस्ट हिसाबै नङा आलासि हिसाबै एस ए फ्रेन्ड जोंहा कालचारेल रिलेसन जोंहा दङ हिसाबै आरो बेबायदिनो दस्रा मोसानाय मुसुरनायनिफ्राय दस्रा कालचारखौबो माब्लाबा बे जेनेरेलाव सोसननाय जागोन। बे मोनसे प्रग्राम दङ। आसा खालामदों मोजाङैनो जालांगोन आरो जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारानो थागोन।